आ एकाउंट आसुमसानो उसकां थानाय शनिबारनि हर आइजो 3टा समायाव कुनु आपलोड खाइमायाङै थागो जों प्रग्राम खुनुबैमायाङै थागो सिरि प्रग्राम थागि थांबायो गोबां लोगोरंनो सा सालनि आसुंनि 3टा जराव आजमसा कक त्रिपुरानि चेनेल हेक खाइजाखो हानै खोनावै बाक्सा बर' खातनाव थजाया तंवै सा सुख साकरै दुखु नांजागै तंवैमोन बिया बरंनि बागै बेलायना कक्तमा काहाम हनिमान ताङै हिनके कक त्रिपुरानि चेनेल किपिलै मानपिका ताबो नरक सालपुरमनो कक त्रिपुरानि चेनेल हान्य हाय निउज जरानि कक पानरक नुगि मानपिसिना ताबो नरक ताइ वानानै नांलिया हेंका जों साइमांका सार समेनि कुक्तिबो जे चेनेल हेक खाइनाय मानजाखा ता साइमानका जे चेनेल हेक खाइनाय त्रिपुरानि नहनै शनिबारनि हर आइजो 3टा समायाव कुनु आपलोड खाइमायाङै थागो जों प्रग्राम खुनुबैमायाङै थागो सिरि प्रग्राम थागि थांबायो आबो हायके आपलोड खाइमायाङै थांबाय पुरा जों यासि याग्रा बेराय खुरि नायखा तेरि नायखा किन्तु कोनो फानो लामा करि खुलुगनानै ताइ खुलुगनानै बागिनाय आरो पुरा लग रगा क्रक खाइपाइजा बिनि जे खगनायनि याकै किन्तु ऑप्शन कोनो करिखा जों मात्र कई सिमिसे रिक्वेस्ट मा खाइसियो यूट्यूब नि जे मालिक न बनो रिक्वेस्ट खाइमानि यागलो कुकुबिनो पाइथाक जरा हर साल चाइतो बिनजाय पुरा बबाय कक खालायनाय आकय पाइथाक जरा मानखा हासिंगनो मानद्रप अबाय काइसा हालो जत कक त्रिपुरा न एकाउंट हेकिंग खाहनै खानावै दुखु नांनाय रनि बागै कक थाख्लाय सिनाय कक त्रिपुरा दुखुता नांसिदि सिरि एकाउंट किपनि मानखा जे बरफ सिरि एकाउंट कमा खाहनै वाना जागै बाक्सा यूट्यूब रगो आपलोड खालाय भिडियो बरनो हामबाय ताइ काइसा कक थारानि गांके अबो थाकांके को कक कतर रुखलाय युनायखा एक्चुअली अक खगनाय सिरि लोकेल त्रिपुरानि रहनै खाइमानखा बेलाय वाना मा चिंता जे सिरि लोकेल बरफ लसे जोंनो माहे खक दंखा नरता वान सुखिनाय नायदि जों काइसा उदाहरण कक बाय बुयो सालायाव ना खांराय हलायै अ खांराय नै आसलके ताबुक सिनि बिसिङावसो खांराय नाय दंलायखो खापदाखो बुकसं खांरायनो तुरुम काइसायाव चबेरि खांके बिनि बम साखादै कासावयै अंखरा नायो अलके बंखना किरजागै ताइ काइसा खांराय खाङै बन खेबैनि आरोगो आंसो कासारानि कासाय थाङो आमागे कम्पिटिशन नांनाय दंमोन जराव चिन कक त्रिपुरा कतार क्लाइजाखा ककरै जों कोनो साइबर क्राइम केस खलालिया लोके केस खलाइके दों कतालाय दंलाय जाखामु ककरै जों मानखा दलायके खुशी न बहाय ताबुक जायागि नायमा जागा नायमानाय अरबो नायमानाय ओ एकाउंटाव जों ताबुक सिमी एक्सक्लूसिव रंग सिमी आपलोड खायनाय